थांनाय 9 तारिख सेप्तेम्बराव आंनि जोनोमगिरि बिफाया बे संसारखौ नागारनानै थाङो आरो संसारखौ नागारनानै थांनाय समाव फ्राय 90 बोसोरनि बारा बैसो जाबायमोन। बेमार आजार गैयै मानसि, लोमजानाय 4-5 दिन थादों आरो 4-5 दिन हस्पिटालाव थानानै बियो रुंसारि जालांदों आरो हस्पिटालाव थानायनि सिगांसिम बेखौ रावबो मदद होनाङामोन। गाव हारसिङैनो गासिबो खामानि मावो, जायो लोङो, दुगैयो, जि जोम सुयो। गामियाव सोब मानिजानाय मानसिमोन, एसे मुरब्बी हिसाबै सानसे समाव गाव बुराबो जादोंमोन आरो जात्रा गानफोरावबो बाहागो लायोमोन। बियो फाव खालामोमोन आरो गामियाव बेखौ बयबो मानियोमोन, रावबो मानियै मानसि गैयामोन आरो। उन्दैनिफ्रायनो जौ लोङा आरो निसा जिनिस जाया, खिन्थु समाजखौ फोसाबनायनि बेलायाव गामिनि समाजखौ रैखाथि होनाय आरो बेंबोनायाव जोबोद खामानि मावबोदोंमोन आरो मोनसे आदर्श बेक्ति हिसाबै मानसिफ्रा बयबो मानियो। हाल मावो। जों फिसा 3 दंमोन, आंनि बिदा सासे, आं आरो बिनानाव 3खौबो लेखा फोरोंदों आरो गासै जिबनखौ बे न'खरनि मानसिफोरखौ जाहोनाय लोंहोनाय, लेखा फोरोंनाय, जौगाहोनायावनो बे बाहायलांदों आरो। दिनै आंनि बिफानि बे राजुहुवा श्राद्धआव बिटिसिनि चिफ फैदों आरो जयन्त मल्ल बरुवा आसामनि मन्त्रि, मैया पिजुस हाजरिका फैदों आसामनि मन्त्रि आरो EMफोर फैबाय बिटिसिनि आरो MLA रानग्रा नार्जारि रायजो सभानि MP आरो बेहाय हाजार हाजार मानसिफोर ओनसोलनि मानसिखौ मोजां मोनोमोन हिसाबै बाहागो लाफैनानै बयबो मान बावफैदों। बेखौ लानानैनो आं जोबोद गोजोननाय मोनो आरो मिजिं थियो जे बिथां आफानि जिउमाया जेब्लायबो गोजानाव थागोन। बिफा हिसाबै माबायदि मोनबोनो हादोंमोन सार? जिहेतु आङो बुंनो थाङोबा आंनो बांसिन सम बिफाजों आङो गोबावसिन थानो मोनदों। मानो होनबा आंनि बिदाया फरायनाय समाव क'क्राझाराव थानानै फरायदोंमोन, आं खिन्थु न'आव थानानैनो फरायदों। जोबोद केयार लायोमोन आरो गाव बाराद्राय लेखा फरायनो मोनाखै, खिन्थु ब्रिटिशनि समाव क्लास 5 पास खालामदों। बियो क्लास 6आव हाबनो गोनांमोन, नाथाय बे समाव बिमा बिफा थैजानानै स्कुल गारदों होननाय आं खोनादों। ओंखायनो फिसाफोरखौ जेरैखि जाया लेखा फरायनांगौ। आङो जों 3बो फिसाखौ लेखा फोरोंदों, मानसि खालामदों आरो जों दिनै साफा मिथिजानाय मानसिबो जादों। आरो आबादाव बियो जोबोद गोसो होनानै मावोमोन आरो खम हाजोंनो मोजां आबाद मावनानै न'खरखौ बियो खांबोदों, बाबोदों। बे हिसाबैनो जोङो गावनि बिफा हिसाबैनो हक एबा गामियाव बयबो मानसिफ्रा सासे आदर्श बेक्ति हिसाबैनो बेखौ मानियो।